खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 अक्ट'बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा जाफुंसार हान्थिनो एबा दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङैनो थागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानो हागौ। बेफार फालांगियाव गोबां खहा जालांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा अब्लाबो नाथाय टेबोर नांनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। अदेबानि गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां बिथिङाव गोसो बायनो हागौ। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन आरो जोबोर खस्थ' मोननांगोन। गुबुननि थाखाय गोबां खस्थ' मोननांनो हागौ। रांखावरियाव मोजां। गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन समाजाव दिनै मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन आरो जाफुंसारगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो गुबुननिफ्राय अननाय मोनफिनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा गाज्रि मोनजागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन नाथाय अब्लाबो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा माबा नङा माबा मोनसे देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ रांखावरियाव मोजां नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां नाथाय अब्लाबो सांग्राङै मावनांगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बबेबा जेंनाफोरा दिनै सुस्रांजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सोरबा लोगोखौ हेफाजाब होनो खाबु मोनगोन आरो गावबो गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो
गोसो दुंखांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोआ बाख्नायगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन पजिटिभ साननाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै सोरबा लोगोजों रायज्लायनो खाबु मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।